बाक्सानि सालबारियाव इउपिपिएल दोलोनि ग्रेन्ड जयनिं हाबाफारि बाक्सा सालबारियाव सालबारि प्राइमारि कमिटि इउपिपिएलनि बानजायनायाव सालबारि जिल्ला कमिटि इउपिपिएलनि मावख'आव दिनै ग्रेन्ड जयनिं हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियावनो बिपिएफ दोलोनि 597 निबो बारा सुबुङा इउपिपिएल दोलोआव मोजां मोनना इउपिपिएल दोलोआव हाबफैदों। बेनि मादाव 6 सुबुंफोरा एक्स बेल्टिनि गोख्रों मावथिमोन। हाबाफारियावनो बाहागो लादों बिटिआरनि एम धनन्जय बसुमतारी, 2 नं सालबारि ब्याबनि टिसिएलसिसिनि मासिगिरि बिनोद मुसाहारि, सालबारि महकुमा एसटि डेभेलपमेन्ट बर्डनि मासिगिरि बिउटि बसुमतारी आरो सालबारि जिल्ला कमिटि इउपिपिएलनि आफादगिरि गाहाय नेहाथारिजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरा बिटिआरनि सासे एम हिसाबै आरो इउपिपिएलनि निष्ठाबान कर्मी हिसाबै आं जोबोद गोजोननाय मोनदों। बे खारनावनो गोजोननाय मोनदों बे सालबारि साब डिभिजनाव दिनैहाय 596 गोबां दोलोनिफ्राय दिनैहाय इउपिपिएलआव जगदान जानाय बे जोबोद गोजोनथाव खौरां जादों। आरो बेजों लोगोसे मोनसे साबसिन जाबावदों आरोबाव आगोलनि एक्स बिएलटिनि कर्मीफोर एक्स बिएलटिनि मैखोम कर्मी बिटिआर सोरजिनाय बा बिटिसि सोरजिनायाव मैखोम बाहागो लानाय बिथांमोनाबो दिनै 6 जन एबा 6 जन बेयाव इउपिपिएलआव जयेन लाबाय। जोबोद गोजोनथाव। बे खारनावनो जयेन लादों। बे खारनावनो जयेन लानायखौ आं मोनथिनो मोनदों सोंनानै बिथांमोना सिगांनि सरकाराव 17 बोसोर सरकाराव बे 6 जन बिएलटि गथ'फ्रा जेबो सुबिदा मोनाखै आरो बे सुबिदा मोनैनि थाखायनो आरो दिनैहाय मोजां सरकार फैनायनि थाखायनो बिथाङा दिनैनि मोजां सरकारखौ सालबारि ओनसोलखौ उन्नति खालामनायनि सार्थआव बिथांमोना दिनै इउपिपिएलआव जगदान लाबाय। आङो इउपिपिएलनि माने सासे एम हिसाबै बिथांमोनखौ गासिबखौबो दिनै बरायनानै लाबाय आरो बिथांमोनखौ आङो मिजिंथिबाय फैबाय थानाय समावहाय बिथांमोना सालबारिखौ शक्तिशाली मोनसे इउपिपिएल हिसाबै दिन्थिनो हाबाय। थेंक इउ। आङो बेयाव आङो मोनथिनो मोनदोंमोन सिगाङावहायनो बे ओनसोलनि स्पेसियेलि आइजोफ्रा गोबां दानाय लुनायाव माने इन्टारेस्टेड मानसि दं, बाहागो लानो गोसो दं, नाथाय बिथांमोना लामा मोनाखै, बिब्लाबो मोनाखै। सिगांनि सरकारावबो बिथांमोना गोबां बिदोंमोन, मोनाखै होननानै बुंदों। बेनिखायनो बे सालबारि ओनसोलनि दैदेनगिरिफ्रा आंनो खोन्थाहैनायलाय आङो बे जायगायाव 32 लाख थाखानि बड'लेण्ड हेन्डलुम मिसननिफ्राय मोनसे आसनि होदों। जोंनि आसनिया ओरैहाय जे सारा बिटिआर ओनसोलाव महिलाफोरखौ आइजोफोरखौ इसिंनिफ्राय सिथ्लायाव बोबोनानै बिसोरखौ कमार्शियेल मेथडआव जि दाहोनायनि थाखाय जोङो बड'लेण्ड हेन्डलुम मिसननि मोनसे मिसन लन्च खालामनाय जादों। बेयाव जोंहा एबारहाय 25टा जोङो हेन्डलुम क्लास्टार खुलिदों, आरोबाव 6टा जोङो सिएफसि खुलिदों आरो बेनि दारैनो सारा बिटिआर ओनसोलनि आइजोफ्रा मोनसे समान लेभेलाव जौगाबोनो थाखाय दिनै आवगायबोदों। गोजोन्थों। बेथ' बिरोधी दलनि चरित्र, राजनितिनि चरित्रआनो जाहैबाय सोरनिबा मोजांखौ माबा गाज्रि खालामनो हायो नामा बेखौसो। दिनैहाय असमियानि सोमोन्दै असमियाखौ बांसिन रायग्रा दोलोआनो बेनो दोल, बिपिएफ दोलानो बांसिन रायगासिनो दं आरो बिसोरो बुंगासिनो दङ बेयाव मानो असमिया भाषाखौ होनाय जायाखै होननानै। बे जेबो गिदिर बाथ्रा नङा। बिसोर जाहैबाय जोंनि दिनैनि जिथु राजनिति दोल, दिनैनि सरकार दानायनि जिथु राजनिति दोल, बेखौ बोरैहाय दागो फोनांनो हायो आरो दागो फोनांनायनि सेस्टाखौसो बिथांमोना लागासिनो दं। बाखि जेबो गैया। गावसिनि लाबा लानो थाखाय बे जाहैबाय सरकार। जों मोनथाम माबाजों लामाजों सरकारखौ खुङो। मोनसेया जाहैबाय लेजिस्लेटिभ, मोनसेया जाहैबाय एक्जिकिउटिभ, मोनसेया जाहैबाय आयेन जुडिसियेल। बे जुडिसियेलनि खामानि बेयाव नोंनि खोथा आंनि खोथाजों जुडिसियेला सोलिया। बेयाव मा लिरनाय दं बिनि सायावसो बे बिजिरनानै रन्जन दैमारिखौ माने जाबर जिबन होनाय जादों। बियो जोंनि खामानि नङा। जोङो बुङाखै रन्जन दैमारिया देशद्रहि, जोङो बुङाखै रन्जन दैमारिखौ सारा जिबन बेखौ जेलावनो दोन होननानै जों बुङाखै। जोंबो दुखु मोनो, जोंबो दुखु मोनदों। रन्जन दैमारिखौ दिनैहाय जुदि माने हाइकर्टआ बिसार खालामनानै जुदि हगारोबाथ' मोजां खोथा।
जोंबो बेखौ बरायो खिन्थु जों लुबैयाखै इउपिपिएलाबो दाबि खालामाखै बिसोरखौ हाराहास्ति होनांगौ होननानै मालाबा बुङाखै आरो बुंनायबो नङा। माया जाहैबाय मा जोंनि जयेन जानायनि खोथाया जाहैबाय मा जोङो 17 बोसोराव जोङो बिपिएफआव दंमोन आरो बे बिपिएफआव थानानै माखासे खामानिफोरखौ जोङो बिलथि जानानै माने मोजां मोनाखै आरोखि माने बहुद खामानिखौ माने मावनो होन्दोंमोन खिन्थु मावाखै लोगोसे जोंनि बिलथिनि माखासे रिहेबिलिटेसनफोराथ' गैखायानो बेयाव जों दुखु फोरमायदो जोङो माने जोंनो होनांगौ होन्दोंमोन। नोंथांमोना साबेसे जयेन जाफैदों दिनै? दा जों जानाया 7 जादों ओमफ्राय सिगाङाव जयेन जाखांबाय बेनिफ्राय दा जों 7 जोङो टटेलि सालबारि आनसलिक हिसाबै जोङो 12 जन दंमोन आरोखि फ्राय सानैसोल' दंबोयो आरोखि आङो खावलायो बेनिखायनो जे माने बिथांमोनाबो आं फन हरदोंमोन बिथांमोनाबो जागोन होन्दोंमोन माखासे उसुबिदानि थाखाय बिथांमोना फैनाय जायाखै आरोखि दा बिथांमोनाबो दङ जोंजोंनो जायखिजाया आं आरो खावलायो बिलथि जानानै गासै जोंनि बिटिआरनि जिथुनाखि एक्स बिलथिफोर दं माने फैनांगौ मोजां सरकारजों माने हेफाजाब होनांगौ आरो लोगोसे निजिनि थांना थानायनि राहाखौ लानांगौ जायखिजाया आदर्श सरकार हिसाबै जोंथ' बुंनो हायो माने आंनिबा ओरै आरोखि बिपिएफ होननाय सोदोबखौनो जों गारनांसिगौ बर' हारि माबा बिटिआरनि पाब्लिकफोरा आरोखि दा गतिके आंहा खावलायनाया बेनो जों जयेन जानायनि खोथायानो जाबाय जों इउपिपिएलनि जिथुनाखि प्रमद बर'नि दैदेननायाव जि मोजां सरकार सोलिदों हान्थि जादों बेखौ जों बिराद गोजोननाय मोन्दों लोगोसे माखासे खामानियाथ' जानायखौ जों नुगासिनो दं जों आगोल नुवाखैमोन दा नुदो माने दा फैनांगौ गासै बिटिआरनि रायजो राजाफोराबो माने फैनानै हेफाजाब होनांगौ आंना खावलायनाया बेनो आरोखि। बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांनो दुर्गा फुजानि स्पेशल अफार ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ उदालगुरि जिल्ला रौता सारियालियाव दं खोब खम बेसेनावनो एबा 9,999 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकफोरखौ लानो हागोन बाइकजों लोगोसे स्पेशल गिफ्ट पेकबो मोननो हागोन स्पेशल गिफ्ट पेकआव हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल हरनाय जागोन बेजों लोगोसे गोजाम बाइक आरो स्कुटिफोरखौ बेयाव सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौ मोनगोन गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया स्पेशल अफारा 27 सेप्तेम्बरनिफ्राय 8 अक्ट'बरसिम सोलिगोन गोबांथार मिथिनो थाखाय 9101541183 936553185 आरो 9957318292 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।